मानोना बे बैसोआ माने नेनो हायै अबस्था जायो नालाय ओंखायनो साब्रै लानांगौ आरोखि बिजामादै नांगौ जायो नङा होमबा दा गोदोथ' मबाइल सबाइल गैया दा राजाया मा खालामनो बेनोथ' साननो गोरों बिजामादै नांगौ गियानि थाखा फैसाथ' गावनाव दंजोबखायो नालाय न' बां गारि मथर गासिबो दाना सानथ्रिफोरखौ ओरैबायदि अर्डार होबाय आरोखि सानथ्रिफोर बे हालामाव जेसेबांनाखि मोजां मोजां सेंग्राफोर दङ बेखौ जोंनाव लेंबोजोबदो माने बिजामादै सिलेक्सन खालामसिगोन आरोखि दाना सानथ्रिफ्रा अर्डार होबाय आरो गामियाव एनाउन्स हैबाय माइकिं खालामहैबाय राजानि फिसाजोखौ बिदि बिदि मोनगोन बयखौबो लेंहरदों सेलेक्सन खालामगोन बयखौबो लेंबोजोबबाय आदै मदद साफा स्लिम स्लिम बिखा गुवार गुवार सेंग्राफोरखौ थाग्रा सेंग्राफोरखौ लाना फैजोबबाय आरोखि राजानि अदर महलाव मिथिबाय राजानियाव लाबोजोबबाय नालाय दाना सेलेक्सन खालामनांसिगौ राजाया सोरखौ लागोन सोरखौ दोनगोन सोरखौ फसायगोन सोरखौ मागोन ओरैबायदि अर्डार होबाय दा माहाजोनफोरनावथ' फख्रि थायोना थाया फख्रि थायोना औ बे मासआ जानुवारि मास आरोखि दाना ओरैबायदि अर्डार होबाय राजाया जायनो बे फख्रियावहाय हरसे गोजोमनानै थानो हागोन बेनो आंनि फिसाजोखौ मोनगोन होनबाय आरोखि दानाथ' जानुवारि मास बिराद गुसु राजानि फिसाजोजों बयबो हाबा जानो गोसो हरसे थानो हाब्लानो राजकुमार जानोसै राजानि बिजामादै एथ' मोजां हिनजाव बेखौ मोनगोन खस्थ' खालामनांगोन होननानै 1 2 3 होननानै राजानि बे फख्रियाव बयबो बाज्रुमबाय आरोखि दाना बोरैनि सासे माने लेंग्रायाबो फैदों आरोखि मिथिबाय 1 2 3 होनानै सासे लेंग्रायाबो होबाय आरोखि मिथिबाय फख्रियाव जब्ब बेबो बाज्रुमबाय दाना बे मोजां सेंग्राफ्रा 5 मिनिट थानानै गुसु जानानै एखेबारे लोहो मावनानै आयौ टाइफड जागोन आयौ गुसुजों बेमार जागोन मेलेरिया जागोन होननानै गुसु सुहाबजोबनानै सोरबा 1 घन्टा थाबाय सोरबा 2 घन्टा थाबाय सोरबा आधा घन्टा थाबाय सेसजोब्बाय दाना बे लेंग्राया हरसे थाबाय लेंग्रा मोनबाय थालिया राजानि फिसाजोखौ लेंग्रा मोनबाय राजानि फिसाजोखौ सोर मोनखो थालिया दा बिदि आरोखि खस्थ' खालामनो हायोबा मोजां जिनिसखौ बयबो मोनो नों खस्थ' खालामनानै फरायथाबोबा नाजाथाबोबा साख्रि मोनगोन नङा होमबा नों असाइसब्लाबो मानेखा गोनांब्लाबो साख्रि थायोब्ला मोजां हिनजाव मोनगोन बिदि गावनि खस्थ' खालामनायनि सोमोन्दै नालाय आरो सिख्लाफ्राबो ओरैबायदि 10 बोसोर गिदिरबाबो लाग्रा दं हौवाफ्रा दंना गैया लायो बिमाजों समानखौ लागासिनो दं हौवाफ्रा नंगौ अनेक दं जोंनिजोंबो नोंसिनिजोंसो दंना गैया गावबागाव खस्थ' खालामनाय नङा होमबा थालिया दा बारा जादों नामा बुंनाया जायाखै माने खस्थ' खालामबा मोनो नों जेखौ खस्थ' खालामनानै नाजागोन हास्थायगोन बेखौनो मोनगोन आरोखि हिनजावब्लाबो हौवाब्लाबो फिसायब्लाबो बिजामादैब्लाबो नङा होमबा बिजामादैखौल' मोजां लुबैना मा जानो नङा होमबा फिसाजोखौबो मोजां खालामनांगोन ना होमबासो बिजामादैखौ मोजां मोनगोन नङा होमबा बिदि हेल' बिराद मोजां खोनाबाय दा ओइ बे नङा माखौबा दामथोंना माखौबा दामहैदों बे आलदाना मानसिया आङो दे मोसागोन नङा होमबा सेंग्रा सिख्लानि गोसोखौ गोजोन होग्रोनांगौ मानोना बे बैसोआ माने नेनो हायै अबस्था जायो नालाय बोराय बुरैया एसेबाबो नेनो हाखायो सेंग्रा सिख्लाफोरनिखौ एसे माबाग्रोनांगोन आरोखि India ke number 1 body spray for Sharnani
मोदोमफ्रु बहा थांनो बहानिनो ओइ सना WhatsApp नाम्बार होला Oh yeah India ka number one Police report Sarinani Modumpru Boha thangni Bohanine Ay sona WhatsApp number hela Ako ko ba? Sona hello मेरा दिल था बांगिया गेलो नोंनि महरिया गरायाबो उन्दुफ्लांगे Hai sona hello मेरा दिल था बांगिया गेलो नोंनि महरिया गरायाबो उन्दुफ्लांगे Bibi kesenang मोनफेराखैमोन आङो माब्लाबाबो Oh yeah India ka number one Police report Sarinani Modumpru Boha thangni Bohanine Ay sona WhatsApp number hela Badi Nanggo nोंनि अननायनि भिटामिन प्रटिन आंनो जायो खावलाय नोंनि स्लिम टाइल्स बादि नांगौ नोंनि अननायनि भिटामिन प्रटिन आंनो बिदि फिलिं फैफेराखैमोन आंनाव माब्लाबाबो Oh yeah India ka number one Police report Sarinani Modumpru Boha thangni Bohanine Ay sona WhatsApp number hela Oh yeah India ka number one Police report Sarinani Modumpru Boha thangni Bohanine Ay sona WhatsApp number hela Boha thangni Bohanine Ay sona WhatsApp number hela Ay sona WhatsApp number hela Hello Baran bisa kena baida Oi, bino kan? Maku ko tam chun ya maku ko tam itu. Ya alda na, kan siya.